Podaland herete Kimandan? Podaland herete ego sama pwede tangan 이러다 한번 그랬지 왜 나이는? नै माने दंफांनि नंला आरो जेनेबा आं बिखौ दंफां बायदि नुदों आरो नंगौना दंफां नंगौना बे दंफां मालाय मा हा बे बुस्थुआथ' दंफांनि नङा दांलै बेलेग दंफां बायदि नुदों नै बेलेग बायदि दंफां बायदि नुदों आं बेखौ माने बे बुस्थुखौ आङो दंफां बायदि नुदों दंफां नङा माथो पाक्कानिसो आयु बरिया बनायजोबासो बे सिं सिं आरो दंफां बायदि मा होनो दंफां बायदि नुदों आरो आं सिं सिंखाय मान बरिया बनायदों दंफां बायदि माने बिदि खालामबाय आरो माने बेयाव खुन्थानि बनायजोब्बाय खुन्थानि खुन्थानि पाक्कानि खुन्था स्टाइल ओमफ्राय बेखौ प्लास्टार खालामनायासो माने बे बुस्थुआ खुन्थाय माने फिसा होबाय आरो जेनेबा बे सानैया प्लास्टार सिमेन्ट होदों बेयाव माने फुलफोरा मोजां मोजां जाजोबसिगोन नै माने आं फैया 1 इयार जाबाय 1 इयार जों 1 इयारनियाव जोंसो अपेनिं खालामदोंमोन 1 इयाराव नै जायगाफोराबो जोबोद मोजां जाबायना नै थांनाय नायसो फैदो साबि लाबाय साबिया माने आङो बेयाव फैया 1 इयार जाबाय माने मोजां जासिगोन आरो खालमानसिं 2 इयारनि उनाव बे जायगाया मोजां जासिगोन आरो दायो नै फुलफोरा मोजां मोजां जासिगोन आरो नै गेलेग्राफ्राबो मोजां मोजां जासिगोन माने दा बुंनो हाला आं दा बुंनो हाला फुलाबो माथो मोजां मोजां ना नै फुलफोरा नै माथो मोजां मोजां दानिफोरा थाग्राफोरखौ पाक्कानि बनायजोब्बाय आइयाव थाग्रा बुस्थुआ थाग्रा माने पाक्कानि बनायजोब्बाय माने गेलेग्राफोराबो मोजां बेलेग जासिगोन आरो दा लोगो हाथ'वा लासै लासै जालांगोन ना आइयाव नायलायनोसै ओमफ्राय थाग्राफोरखौ पाक्कानि माने मोजां जासिगोन माने पाक्कानि बनायाब्ला बेयाव एम्फौ मोसोम अनेक बायदिसिना बेलेग बेलेग थायो मैला जायो दा जालांगोन बेयाव नै गाखोग्राबो गैया गाग्रा दं दा जासिगोन नै बेबो अनेक टारसो नामा बेलाय नैलाय माने आं दायो गोजौआव गाखोनायनोसै माने जाबाय दा बिल्डिं वाव माथो बिल्डिं बरिया थाग्रा बरिया बनायजोब्बाय नै थाग्राफोरा बरिया जाजोब्बाय बरिया आरो बैखौबो माने बानायगोन आरो बैखौबो गोजौआव बानायगोन एसे बानायला बेयावनो जाखाबाय आरो बे गोजौआव थानांगौ गोजौआव थाबाला मैदेरा जेबो खालामनो हाया ओमफ्राय गोजौआवसो आराम जागोन बेबायदि गोजौआवसो उन्दुनो आराम जागोन दामि आंथ' बेयाव ओरैनो फ्रियाव थागोन आदाजों रायज्लायखागोन आदाजों कल खालामनानै आङो ओरैनो फ्रियाव थाफैगोन सानसे हरसे माने हरसे आङो बेयाव ओरैनो फ्रियाव थाफैगोन आं नायबाय था आं भिडिअ बानायगोन बे जाखाबा आं हरसे फ्रियाव थाफैगोन माने आङो आदाजों रायज्लायगोन आदाजों रायज्लायनानै आं हरसे थाफैनोसै आरो बेयावबो बनायबाय दा नै जासिगोन बेयो आसामखौ माबायदि नुहरो ना आसाम ओरैबायदि मोजां नुहरो आसामखौनो बरिया समायना माने बियो आगोलाव माने पाक्कानि नङामोन आरो बरिया माथो दुगैग्रायाबो बरिया जाखागोन वाव दुगैग्रायाबो बरिया जागोन बरिया जाखाबाय ना दे दायो जोङो एसे थांसै दे माथो बरिया पाक्कानि बानायबाय दे जोबोद मोजां माथो जायगाया नै वाव माथो समायना जायगाखौ नायनो मोजां मोनोलै नै आयौ आसाम बे माने गुवाहाटि तेजपुर ओरैबायदि जायगाया मोजां बार नाङो माथो बारे इन्टारेस्ट बार नाङो माने खालमानसिं माने फुरा मोजां जासिगोन कमप्लेटलि फुरा मोजां जासिगोन खालमानसिं 2024 आव फुरा कमप्लिटलि जासिगोन नोंथांमोना फैनो हागोन 2024 आव
बे जायगाफोरा मोजां मोजां जाबायना नै आगोलाव माने आगोलाव न'आ बेबायदिमोन बेबायदिया बारा मोजां जाया बैबायदिया बारा मोजां जाया ओंखायनो सोरबाफोरा रावबो हर थानो हायामोन मोनाव ओरैबायदि गिनाय ओरैबायदि गिनाय मोनो बेयाव बेनिखायसो बेबायदि पाका थानाया मोजां जाबाय ओरैबायदि गिनाय मोनोमोन आगोलाव बेबायदि न'आवब्ला थानोब्ला बै औवानिना बायहां जायोना दाथ' नै बारबाबो जेबो जाला बिराद बरिया आरो फैयाव बै औवानि न'आवबा बारबानो एकदम सानै साथाम साब्रै बारबानो बायगोन बे बुस्थुआ बायगोन आरो जेनेबा नै बेबायदि थाग्राया मोजां नङा नै दानिया बेबायदि पाक्का बनायबाय थेंक इउ स' माच जासिगोन नै बेयो जासिगोन ओरैबायदि जायगा मोजां नै औ वाव मोजां जाबाय I love Bordland Heritage Agro-Tourism माने जायगा जोबोद मोजां जाबायना नै ओइलाय नोंथांमोना गासैबो फैनो हागोन Bordland Heritage Agro-Tourism आं बै रेस्टुरेन्टाव थांसै रेस्टुरेन्टाव मागोन दै लुलोंसै जेबो जाया रे माथो खालामनो ओंखाम जानायाथ' दासो फैबाय ओंखाम जाना फैबाय अमा बेदरजों हाला बेटारि गारिया ओइ हाजोनिफ्राय नारदोंनाया नै ओरैबायदि नारदों आरो बेयो माने आं बेयाव फैया 1 year जाबाय 1 year माने दिनै फार्स्ट माने फैबाय थानो बानायलाय मोनबाय आरो जेनेबा 1 year जाबाय दिनै मादि मोनदों दिनैहाय ना मारै मोनदों दिनैहाय 1 yearआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय माने संग्रायाबो बेलेग जाबाय थायो ओमफ्राय आदा मोनो जोंहा संग्राफोराबो बेलेग नै बेबो बेलेग नতুन आइছে পয়সা পায় না পায় দাদা पाइसेब्रा পাইছে কিমান পাইছে माने बिदि थानाया खै बोसोर जाखो बिसोरो बोसोरसे जायाखैलै खै मास जाखो गोदाना खै मास जाखो मास मोनथाम मास मोनब्रै इदि माने बेयाव टिकेट दाननो आधा गादां जायो सिगांनियाबो आरो आधा गादां जायो बेबो सिनायलाया सिगांनियाबो सिनायोमोन बे आधा गादां जाजोब्बाय दे दायो जेबो नङालाय गोदान सोलिबाय थायोना माने सोरबा थानो बायो सोरबा बाया सोरबा बायो आरो बेनिखायनो नै संग्राफोराबो रेस्टुरेन्टनि मावग्राफोराबो बेबो गोदानबावसो थांनाय बोसोरावबो बेलेगमोन आंनि लोगोफोरबोमोन मा जाखो थांनाय बोसोराव बिसोरो बेलेगमोन मा जाखो गैला बिसोरो हांजोब्बाय बेलेगांबाय ओमफ्राय गोदान लाबोबाय आरो नै बेयावनो थाखायो आं बुंखादों माने आं गोजाम नाय बिसोरो गोजाम आङो बे गोजाम माने बे थाखायो माने बेयाव गोदान सोलायबाय थायो थांनाय बोसोराव बेलेगमोन आरो दायो गोदान जादों आं दैयालाय अ नै सिख्लाफोरा ओइथिं दंफायो अम्बारराफा नोंथाङा मानो फैदों बेयाव मा खालामनो फैदों हा हाजो नायनो हे बुंलाय हाजो नायनो है मा हाजोल' नायनो फैदों नै रेनबो वाव रेनबो नै रेनबोखौ नायनांसिगोन रेनबो थांलाय खारबाय बियो रेनबो नै रेनबो बायदि नुदों नै हैलाय दुगैनो हागोन बेयाव नै दुगैग्रा दङ नै बेयाव माथो हैलाय दैया बैसोबो फैयो जेनेबा दैखौ एसे होबाय एसे फैबाय आरो दायो आंजों दंफायो माने प्रग्रामखौ लोगो हमदों माने बिथाङा अरुणाचलनि बिथाङा आरो बे उदालगुरिनि माने नों माने अरुणाचलाव मानो थायो आं अरुणाचलाव उन्दैनिफ्रायनो थाबाय इयाव उन्दैनिफ्रायनो बाबामोन थाबोनाय जाबायना बेनिखायनो बेयाव दायो आलासि जानो फैदोंमोन आरो आबैमोनाव बेयावनो अरुणाचलाव थानाया नोङो खै बोसोर जाखो आङो दा 20 बोसोर बारबाय 20 बोसोर उन्दैनिफ्रायनो थानाय जनम जायै सिगांनिफ्राय थानाय आरो बेनिखायनो नोंलाय जन्मनिफ्राय थानाय ना माथो इयावनो थानाय अरुणाचलावनो बेयावनो 20 बोसोर जाबाय थाबायावनो नोंसा 20 बोसोरनि बारा दा माया ज' थानाया इयाव बारा बाबामोनथ' माबायाव थांनाय हाबा जायैनि सिगांनो थांनाय आरो नोंलाय खै बोसोर जाखो आङो दायो जासिगोन 20 बोसोर होमबालाय 20 बोसोर बेयाव 25 बोसोर थाबाय दां नोंसा बाबामोनथ' जाबाय